UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद राजु नार्जारी जिंदाबाद राजु नार्जारी जिंदाबाद माधव चंद्र सेठी जिंदाबाद जय UPPL नि नायनि गुबै उद्देश्य होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोबाय दा ज' थानानै खामानि मावबोबाय दिनै गोबाव समनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेनेबा बिदाय लाबाय बिदाय लाखांनायनि उनाव दिनैहाय जोङो जिहेतु ज' खामानि मावो हिसाबै जोङो हारसिं मोनबाय आरो फारसेथिं दिनैहाय 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमोद बर' बिथाङा बिटिआरनि CM जाबाय आरो CM जानायनि उनाव बे ओनसोलाव सान्थि बेखौ गायसननो हाबाय आरो दिनै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदों बे खामानि मावनाय आरो दिनैहाय UPPLनि जि आदर्श बेखौ नुनानै जोंबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा हिसाबै दिनैहाय UPPLआबो गोबां हारि माहारिखौ लानानै बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाय हिसाबै जोंबो खिनसेट माबा मोनसे मावनानै होनो हायो नामा बे पार्टिजों थाफानानै दा बे बैफोर उद्देश्यखौ लानानैनो दिनैहाय जोंबो दिनैहाय UPPLआव जगदान होनाय जाबाय नायनि गुबै उद्देश्य होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोबाय दा ज' थानानै खामानि मावबोबाय दिनै गोबाव समनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेनेबा बिदाय लाबाय बिदाय लाखांनायनि उनाव दिनैहाय जोङो जिहेतु ज' खामानि मावो हिसाबै जोङो हारसिं मोनबाय आरो फारसेथिं दिनैहाय 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमोद बर' बिथाङा बिटिआरनि CM जाबाय आरो CM जानायनि उनाव बे ओनसोलाव सान्थि बेखौ गायसननो हाबाय आरो दिनै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदों बे खामानि मावनाय आरो दिनैहाय UPPLनि जि आदर्श बेखौ नुनानै जोंबो हारिनि थाखाय खामानि मावग्रा हिसाबै दिनैहाय UPPLआबो गोबां हारि माहारिखौ लानानै बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाय हिसाबै जोंबो खिनसेट माबा मोनसे मावनानै होनो हायो नामा बे पार्टिजों थाफानानै दा बे बैफोर उद्देश्यखौ लानानैनो दिनैहाय जोंबो दिनैहाय UPPLआव जगदान होनाय जाबाय क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE,
CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।